क'क्राझार जिल्ला परबतजरा मोखोमानि सिङाव थानाय जलाइगाव गामिनि थागिबि जनिल बसुमतारीनि फिसाजो थरायना खुशबु बसुमतारीखौ बरायदों पन्द्रगाव NELC गिर्जानि पास्टर समेश्वर हाज'वारिनि बानजायनायाव। देग्लायनि गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय जलाइगाव गामिनि खुशबु बसुमतारीखौ दिनै बिथांनि न'आव थांनानै आर'नाइजों दुंब्रुदै बरायहैदों। मख'नो गोनांदि खुशबु बसुमतारीनि बिफाया गुबुन रायजोआव खामानि मावहैनानै गावनि फिसाजोखौ सोलोंथाइ लाहोगासिनो दं। गावनि फिसाजोनि सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय खौरांखौ मोननानै बिफाया गोजोननायजों उसिफावदों। गोरिब नखरनि फरायसुलि खुशबु बसुमतारीया क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय 66.8% लानायजों लोगोसे एडभान्स बड'आव लेटार लाखिनो हादों। खुशबु बसुमतारीया इयुनाव सासे आसाम पुलिस जानायनि सिमां दं होननानै खौरांगिरिनि मोगा-मोगियाव फोरमायदों। लोगोसे समेश्वर हाज'वारिया खुशबु बसुमतारीखौ थांखिनानै बुङोदि नोंनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय नों गोबां नाजानांगोन। गोरिब नखरनि होननानै लोरबां जानाङा। फरायनायाव धोनि गोरिबनि खोथा फैया। नाजानाय थायोब्ला जाफुंसारो। बेफोर गोनां बाथ्राफोरखौ फरायसानि सिगाङाव गुवारै फोरमायनानै होलाङो बिथां हाज'वारिया आरो बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैयो परबतजरा जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि सम्राट हाज'वारिजों लोगोसे लोगो नेहाथारि मनज कुमार ब्रह्म। बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों बरायनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। गिबियावनो आङो इसोर आफाखौ हामबायग्रोदों। आंनि मुङा समेश्वर हाज'वारि। आङो पन्द्रगाव NLC मण्डलिनि सास पास्टर। नैबे मोनाबिलियावहाय नैबे न'खरावहाय फैनायनि खारना जाहैदों नैबे न'खरनि जेनाखि फिसाजो गिदिर खुशबु बसुमतारी क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय बियो सेथि मासि लानानै बियो पास खालामदों आरो बियो बर'आवहाय बियो एडभान्स बर'आवहाय बियो लेटार मारिदों। दा बिनि थाखाय बे न'खरनि गार्जेना जोंखौ रंजानायजों बियो जोंखौ लेंहरदों। बेवहाय जोंनि थाखाय जानाय लोंनाय खालामदों आरो दा बे समावहाय जोंजों लोगोसे परबतजरा बर' समाजनि प्रेसिडेन्ट सम्राट हाज'वारि बिथाङाबो फैदों आरो बेजों लोगोसे एसिस्टेन्ट सेक्रेटारि मनज ब्रह्म फाग्लिजरानि बिथाङाबो जोंजों बेवहाय नुजाफैदों। बे खुशबु बसुमतारीया बेल' नङा, बिथाङा खारनाय बारनाय जेरावबो एक्सपार्ट। गान खननाय, गारि सालायनाय, बाइक सालायनाय, दामनाय देनाय खननाय जेरावबो आखा फाखा। बेनिखायनो बेखौ आङो दिनैहाय बे गथ'नि थाखायनो बिफाया नैबे आयजनावहाय लोगो लाफानो मोनाखिसै। बिनि बिफाया हायद्राबादावसो थाहैयो, खामानि मावहैयो बे गथ'फोरनि फरायनायनि थाखाय। थेवबो दिनै बिफा गैयाब्लाबो बे न'खरनि जेनाखि बिबै आरो बिमामोनहा खुसि जानानै जोंखौ बेवहाय लेंहरबाय। बेनि थाखायनो आङो हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे बे गथ'आ आरोबाव बे जोंनि मण्डलिनिनो बियो मोजांखा गथ'आ। बियो आरोबाव जाहाथे भबिसत बियो जौगाबावो बिनि थाखाय आङो इसोरनावहाय कामना खालामो आरो। नैबे मोनाबिलि समावहाय आङो मण्डलिनिनो सास पास्टर जानानै बिथांखौ गांसे आर'नाइजों आङो बरायनाय थाबाय आरो। सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनो। फिसाया सिगांनिफ्रायनो जोबोद नाजानाय दंखायोमोन। आंबो बुंहरबाय थानायजों बियो नाजानायजों फार्स्ट डिभिजनखौ उथ्रिसार जानो हानायखाय आंबो गोसोआव जोबोद रंजानाय मोन्दों, गोजोननाय मोन्दों। बेबायदिनो आरोबाव इसोरनि अननायाव साबसिन जौगालांनो हानाय बायदि आङो बयखौबो मण्डलिनि आरिफोरखौ आं खावलायनाय थादों आरो चेनेलनि गेजेरजोंबो आं बेखौनो खावलायनाय थाबाय जाहाथे फिसाया मोजांथार साबसिनै उथ्रिसार जानो हायो, बेखौनो आं खावलायनाय थाबाय। ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु।
2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि शहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै A&M आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव A&M आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, Nursing Assistant आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा A&M आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कर्ट रड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।